दिनै एनडिपिनि 33थि गायसन सान बे सानजों लोब्बा लाखिनानै नोंथाङा मा फोरमायगोन? एनडिपि हिसाबै जों 33 बोसोर फोजोबनानै दिनैनिफ्राय 34 बोसोराव आगान सुरबाय। बे 34 बोसोरनि जि गोबाव समनि नांनाय नाजानाय बेवहाय जोंनि आफाद हिसाबै गोबां खस्थ' गोबां जेंनानि मोगा-मोगि जाबोनो गोनां। थेवबो जों रायजो राजानि हेफाजाब आरो मदद मोननानै दासिमहालागै गावनि जि थांखि बर'फोरनि थाखाय आलादा रायजो सोरजिनाय जि थांखि बे थांखिखौ हमथानानै खामानि मावलांबाय थादों आरो नांलांबाय थागोन। जों गोजोननाय मोनो जे जोंनि गेजेराव थानाय बे दुलाराय बर' फरायसा आफाद, पिपल्स एक्सन कमिटि फर बर'ल मुभमेन्ट आरो इउपिपिएल मोनथाम संगठनाबो जों गसंफादों आरो जों लोगोसे खामानि मावफादों आरो जों जयैनो नांनानै नाजानानै बर'फोरनि आथिखालनि जि जेंना जे बर'फोर हानि मोन्थाय, राजखान्थिनि मोन्थाय, गावनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनानै रोखा सिनायथिजों थांना थानायनि मोन्थाय बे मोन्थायफोरखौ मोननो थाखाय जों नाजादों। आरो एनडिपि हिसाबै जों थांनाय 14 बोसोर भारत सरकारजों जि सावरायबोदों बे सावरायनाय बे दाबिफोरखौ बे मोन्थायफोरखौनो दाबि खालामनो नांबोबाय थादों, नाजाबाय थादों। थांनाय बोसोरफोरनि जिखिनि सावरायनाय बेवहाय सरकारखौ बारा गुरुत्व होनाय बिदि नुवाखै, खिन्थु जों गोजोननाय मोन्दों जे आथिखालाव नरेन्द्र मदिनि नेतृत्वआव जि नैथि सरकार दाफिनबाय बे नैथि सरकार केन्द्र सालायनायजों लोगोसे आसाम सरकार बे मोननैबो सरकारनिफ्राय अन्तत सरकारनि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जों मोनसे बाथ्राखौ खोनाबाय थानो मोनदों, बेनो जाबाय जे बर'नि जेंनाखौ थाबैनो बोस्रांनांसिगोन आरो बेयो जोंनि थाखाय बर'फोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब। आरो बेखौ बिथा खालामनानै जों दिनै भारत सरकारजों सावरायनो लाहार फाहार खालामदों। इतिमধ্যে जगाजग सोलिबाय थादों, इतिमধ্যে इनफरमेसन सावरायबाय थादोंबो। फर्मेल सावरायनाय जायाखै, खिन्थु इनफरमेसन जों जगाजग दंबाय थायो केन्द्र सरकारनि आरो स्टेट सरकारनि बिबानगिरिफोरजों। जों आसा खालामदों जों खौसेयै जयै थानानै जों थांखिनिफ्राय दोरोदालासेनो सोरबा साफा सानै दैदेनगिरिफ्रा बेक्तिगत स्वार्थखौ लानानै दोरोदलांबाबो जों बाखिखिनि ज' जानानै खामानि मावलाङोबा निस्सय बर'फोरनि बे जि हास्थायनाय लुबैनाय जि नाजानाय बे थाबैनो मोगथाङाव महर मोनो। जों बेनिखायनो दिनै 33 बोसोरारि जि जोनोम सानखौ खुंनायजों लोगोसे बर' रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो लुगैयो जे जों जयैनो गसंना थानांगोन, जयैनो नाजानांगोन, जयैनो हास्थायनांगोन आरो बर'फोरनि गेजेराव खौसेथिखौ लाखिनायनि गेजेरजों खामानि मावबासो जों जोंनि हास्थायनायखौ जाफुंहोनो हागोन। अबयस्से जितु जों नोंथांमोननि जितु एनडिपिनि धीरेन बर' गावलांबाय बेनि सायाव धीरेन बर' गावलांनायाथ' सम्पुर्ण बेक्तिगत सेल्फिशनेस स्वार्थखौ लानानै गावलाङो। बिथाङा मा खालामनो हादों बिथाङानो मिथियाबो जानो हागौ, खिन्थु बिनि सिगाङावबो एनडिपिआ गावस्रादों, खिन्थु सिगांनि गावस्रानायफ्रा इडिय'लजिकेल डिफारेन्स आदर्शनि डिफारेन्सनि थाखाय गावस्रानाय जादोंमोन। खिन्थु दानि जितु गावस्रानाय ओंखारलांनाय बियो सम्पुर्ण बेक्तिगत गावनि नेता जाबाय थानो मोननांगौ, दैदेनगिरि जाबाय थानो मोननांगौ, बे थांखिनि बे सिमांखौ बे गोसोनि हास्थायनायखौ जाफुंहोनो थाखाय बिथाङा ओंखारलांनानै गोदान आफाद गायसननानै एखे नामजोंनो बिथाङा दैदेनलांनो नागिरदों। बेसेबां साक्सेस जाया बे बिथांनि बाथ्रा, खिन्थु जों जोंनि थांखिनिफ्राय दोरोदालाफानो सैथोखौ लानानै थारथिखौ लानानै जों नांलांबाय थागोन। आरो जिहेतु रायजो राजाफोर जोंजों दं, बेनिखायनो रायजो जेराव दं साक्सेसआ बेयावनो जायो। सोरबा साफा सानै दैदेनगिरि गावनि बेक्ति स्वार्थनिफ्राय नांनायाव खुनु जों साक्सेस जाया। जों जारिमिनाव देशफोरनि हादोरफोरनि सुबुंफोरनि जारिमिनाव जों बेखौ नुदों। बेनिखायनो जों सोरबा थांनायखौबो बाजाया, गियाबो, जिहेतु जों सैथोआव दं, सैथोखौ थानानै जों नांलांगोन। रायजो राजाफोर जोंजों दं, रायजो राजाफोरा जेराव दं बेयावनो साक्सेस जायो। जिहेतु गेरिला वारफेयारनि मोनसे माबायानो जाबाय मट'आनो जाबाय रायजो राजाफ्रा दै आरो नांग्राफ्रा ना। जेराव दै दं बेवहायसो नांग्राफ्रा हाबसोनानै थाखोमानानै थांनानै थानो हायो। बेनिखायनो जों बे आदर्शआव दं आरो बेनिखायनो जों रावखौबो गियाखैबो, मेङाखैबो, बायाखैबो, दुखुबो मोनाखै, जिहेतु जों जोंनि थांखिनिफ्राय दोरोदाखै जों मावो। एनडिपिआ दा मोननै, मोनथाम, मोनब्रै फेक्सनहालागै दङ। दा बे समावहा भारत सरकारा माबायसा जेनेबा नोंथांमोनजोंल' जेंनाखौ सुस्रांगोन ना नोंथाङा मा बुङो बे समाव? भारत सरकारा बुंबाय थादों जे
बर'फोरनि गेजेराव जेसेबां अस्त्र हमनानै नांनाय आफादफोर बिसोर ज' जानानै फैयोब्ला मोजां ज' जानानै सावरायलायोबा जयैनो समाधान खालामगोन अकल अस्त्र हमनायल' नङा बर'नि जेसेबां संगठनफोर दं अबयसे पलिटिकेल पार्टिनि बाथ्रा गोबां खिन्थु जिफोर नांबाय थानाय आन्दलन खालामबाय थानाय संगठनफोर दं बिथांमोना ज' जानानै सावरायनोबा जयैनो समाधान खालामगोन बेखौसो बुंदों बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद जयेन्ट एक्सन कमिटि बिसोर ज' जानानै जोंजों ज' जानो नांगौ आरो सावरायनाया बिथांमोनजोंबो सावरायदों जोंजोंबो सावरायदों बेनिफ्राय रन्जन दैमारि ग्रुप आरो जों आलादायै दंब्लाबो जोंखौ ज' जानानै सावरायहोदों दा जों जेरावहाय मोननै संगठना ज' जानानै सावरायदों बे समाव आरो दिनै जिरेनफोराव ओंखारलांदों बे बिथांनि बाथ्रा खिन्थु दिनै सरकारा बुंदों ज' जानांगौ आरो जों ज' जादों बिथाङा ओंखारलांदों बिथाङा मा साननानै ओंखारलांदों बे बिथांनि बाथ्रा जों बेखौ बुंनो गोनां जेबो गैया बेनिफ्राय संबिजित जिथु ग्रुप बुंनो थाङोब्ला बे संगठनाथ' अस्तित्व गैयि बायदि जाबाय एक्जिस्टेन्सआनो गैलिया बायदि खारन सेरखाय फ्राय 20-25 जनसो आसामनि जेलाव दं 20-25 जनसो म्यानमार जेलाव दं आरो जिखिनि बाखि दं बिथांमोना गावस्रा गावसि म्यानमाराव हयथ' 15-20 जनसो दं सेरखाय डिसअर्गानाइज दिनै आसामनि भुटान बर्डार ओनसोलफ्राव बिदिनो 15-20 जनसो दं बिथांमोना सेरखाय बिथांमोना एकत्रित जानाय खामानि मावनो हानायनि परिबेखानो गैया बेनिखायनो जों बे संगठनखौ आसलते नन एक्जिस्टेन्ट होनना बुंनो हायो खालि पेपार टाइगार पेपारफ्रा मिडियाफ्रा फोथांना लाखिनांगोन एक्चुवेलि बिथांमोना जेबो खामानि मावनो हाया बेनिखायनो बिथांमोना नन एक्जिस्टेन्ट मोनसे संगठन आरो दिनै भारत सरकारा बिथांमोनजों सेपारेटलि सिजफायार खालामलिया जुदि बिथांमोना फैयो सारेन्डार खालामफैनांगोन सरकारनि कन्डिसना बिसोर सरकार बिथांमोना बेखौ बुंदों जे नोंसोरजों दा सेपारेटलि माबानाय गैया ओरैनो सिगाङावथ' दा दानिफ्राय मास मोनथामसो सिगाङावथ' नुबानो गावनाय बेबायदि स्टेन्डार्ड दंमोन खिन्थु दा एसे एटिटिउडखौ सोलायनानै बेखौनो बुंदों जे बिथांमोना फैनांगौ सारेन्डार जाफैनांगौ सिजफायार खालामनाया गैया सारेन्डार जाखानाय बिथांमोना एक्जिस्टेन्स जायफोर सारेन्डार खालामखानाय संगठन दं बिथांमोनजों सोरजों सोर हाबहैनो थानो गोसो बेखौ थानो हागोन खिन्थु संबिजित NDP हिसाबै सरकारखौ गनायनाय नंला बे बाथ्राखौ स्पष्ट जों बुंदों आरो बेनिखायनो जों बिथांमोनखौ लानानै सरकाराबो खोब बारा खरस जायाखै आरो जोंबो खरस जानांगौ गोनां दं होनना साना थांनाय बे सेप्तेम्बर दानावहाय सोमावसारि आफादफोरा माने सोमावसारबाय बिनि फिथाइया भारत सरकारनिफ्राय माबायसा रिजाल्ट मोनदों ओरैनोथ' सोमावसारनायनि डाइरेक्ट बिदि फिथाइथ' माबाया खिन्थु बे जथेस्थ' इम्पेक्ट खालामदों ओरैनो दाखालि सेप्तेम्बर जों सावरायनाय सोमावसारनाय हाबाफारि बिनि सिगां भारत सरकारजों जा जगाजग दंमायथायो आरो सरकारा बिनि सिगाङावनो बर'नि जेंनाखौ बोस्रांनाय जागोन थाबैनो बोस्रांनाया मोजांसिन होननानै जोंनो खोथा होखादों दा बेनिखायनो बेवहाय जों जाहाथे सरकारखौ बेखौसो माबानो नागिरदों देखायदों जे बर'फोरनि जेंनाखौ थाबैनो बोस्राङाबा बर'फोरा दासिमबो जिरायनानै थाया बे बाथ्राखौ जों सरकारनो मिथिनो लुबैदों आरो सरकारा बेखौ मिथिबाय बेनिखायनो इनडाइरेक्ट इम्पेक्टआ दं खिन्थु डाइरेक्ट बिनि थाखायनो ओरैबायदि जाबाय थोरैबायदि जाबाय होननानै बिदि बुंनो हानाय अबस्था गैया खिन्थु इनडाइरेक्ट इम्पेक्ट